हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। रायजोआव माखासे थाखोनि फरायसालिफोरा खुलिनाय जाबाय आरो माखासे थाखोनि फरायसालिफोरा दाबोनो खुलिनाय जायाखै। बेबायदि समावनो रायजोआव ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट थाखोनि फरायसाफोरनि थाखाय ओंखारनानै फैबाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां आरो बे खौरांखौ फोसावनानै होदों रायजो सरकारथिंजायनिफ्राय। ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटनि फरायसा बिथांमोननो दानफ्रोमबो कलेजसिम थांलाय फैलायनि खरसा महरै होनाय जागोन 300 निफ्राय 500 रांसिम। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि आखायाव समा जोबोरै गुसुं, बेखायनो जेसे हायो एसे थाबैनो खालामनानै ला। सोर बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, सोर बेनि थाखाय बेसेबां रां मोननो हागोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बे रांखौ नोंथांमोननो मोनसे स्कलारशिप स्किमनि गेजेरजों होनाय जागोन। बे स्कलारशिप स्किमनि मुङानो जाबाय ग्रेजुवेट एन्ड पोस्ट ग्रेजुवेट स्कलारशिप स्किम 2021 आरो 22 आरो बेनि थाखाय जायफोर फरायसा बिथांमोना टीडीसी एबा ग्रेजुवेट थाखोनि फरायसा आरो जायफ्रानोखि पोस्ट ग्रेजुवेट थाखोनि फरायसा बिथांमोनाल'सो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि रांखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय होनाय जागोन। बेनि थाखाय नोंथांमोना गोरलैयैनो अनलाइन एप्लाइजों इनफरमेशन साबमिट खालामनांगोन आरो बे अनलाइन फर्म फिलआप खालामनाय जे सक्सेसफुल सेन्ड जानाय फर्म बेखौ प्रिन्ट खालामनानै जमा होनो नांगोन। एलिजिबल जानाय साफ्रोम फरायसा बिथांमोननो कलेज थांलाय फैलायनि खरसा महरै गुबैयै ग्रेजुवेटनि फरायसा बिथांमोननो मोनफ्रोम दानाव 300 रां आरो पोस्ट ग्रेजुवेटनि फरायसा बिथांमोननो दानफ्रोमबो 500 रां होनाय जागोन। बे स्कलारशिपआव एप्लाइ खालामनो थाखाय मोननैसो क्राइटेरिया दङ। गासै फरायसाफोरानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। सरकारनि खानानै होनाय बेफोर क्राइटेरिया दङब्लासो बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट लेभेलनि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो लुबैयो, बिदिब्ला बिथांमोना हायार सेकेन्डारियाव खमैबो 60% मार्क्स लानानै उथ्रिनाय जानांगोन। अब्लासो बिथांमोना बेवहाय थामहिनबा ग्रेजुवेट लेभेलनि स्कलारशिपनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोनाखि पोस्ट ग्रेजुवेट लेभेलाव बेवहाय एप्लाइ खालामनो लुबैयो, बिदिब्ला बिथांमोना खमैबो ग्रेजुवेट लेभेलाव बिथांमोना 60% मार्क्स लानानै पास जानाय जानांगोन। अब्लासो बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होदों जे जायफोर बिथांमोनाखि इउजी थामहिनबा आन्डार ग्रेजुवेट थामहिनबा ग्रेजुवेट बिथांमोननो बेवहाय दानफ्रोमबो 300 रां होनाय जागोन होननानै फोरमायदों आरो जायफोर बिथांमोनाखि पीजी थामहिनबा पोस्ट ग्रेजुवेट बिथांमोननो दानफ्रोमबो 500 रां होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे स्किमाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय मोनसे वेबसाइट होनानै दोनखादों। नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों थांनानै बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों बे जाबाय directorate.highereducation.assam.gov.in होननाय वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानांगोन आरो बेनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि जे लास्ट डेट बे थागोन फैगौ 26 अक्ट'बर 2021 सिम। बेबायदिनो नोंथांमोननि जे अनलाइनाव सक्सेसफुली सेन्ड जानाय फर्म बेखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानांगोन होननानै फोरमायदों आरो बे प्रिन्ट खालामनानै लानाय फर्मखौ नोंथांमोना फैगौ 10 नभेम्बर 2021 नि सिगां नोंथांमोना नोंथांमोननि कलेजनि प्रिन्सिपाल नङाब्ला केरानिनाव बेखौ जमा होनो नांगोन होननानै फोरमायदों। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।